नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा थरायना भुमिका दैमारि आरो आंनि जोनोमा जादोंमोन 31 जुलाइ 2006 मायथाइयाव आरो बेवहाय आंनि आफानि मुं मुस्रि शिब दैमारि आरो आइनि मुङा जादों मुस्रिमा दमन्ति दैमारि। आं माने क्लास नार्सारिनिफ्रायनो क्लास 10 सिम इउ.एन.एक खैराबारि फरायसालियावनो फरायदों आरो दिनै आं मेट्रिक होखांनानै दा बेवहाय फार्स्ट इयारखौबो बा थामहिनबा क्लास 11 खौबो बे इउ.एन.एक सिनियर सेकेन्डारि फरायसालियावनो खैराबारियावनो लाफिनदों आङो। बेनिफ्राय नोङो दायो जिहेतु 11 थाखोआव फरायगासिनो दं, आनजादा फैबाय थाबाय, दा आनजादनि थाखाय माबायदि सर' खालामदों? माने आनजादनि थाखाय प्रिपेरेशना माने बांद्राय थिग सोलियाखै। माने जोंना स्टाडि लिभ होबाय दिनैनिफ्राय, ओंखायनो माने एसे बे दिनखिनियाव जेसे हायो एसे माने सर' खालामगोन होनना सानदों आङो। अके, बेनिफ्राय नोङो जेनेबा माब्लानिफ्राय बे एक्टिंनि बेलायाव माबायदि फैखो? माने बे एक्टिंनि बेलायाव माबोरै फैखो होनोब्ला आं स्पेशल हिसाबै बुंनो सानो आंनि डान्सखौ। माने आं सिगां उन्दैयाव क्लास 4 बिदिसोआव आङो डान्स लाजेनदों। बेवहाय टिचारा जादोंमोन सार अनजय कसारि। दा बिथाङानो आंखौ बे डान्सआव फोरोंदों। ओमफ्राय डान्सआ क्लासिकेल ना माने कमार्शियेल? माने आं क्लासिकेल डान्सखौ लायाखैमोन, ओरैनो माने आइया आंखौ क्लासिकेलाव होनो नागिरदोंमोन, खिन्थु माने सारा क्लासिकेलखौ होआखैमोन आरो बेवहाय बे टाइमाव माने गोदान खुलिजेननायमोन डान्स स्कुला। ओमफ्राय आं माने सारनि सेकेन्ड स्टुडेन्ट हिसाबै दंमोन आरो। ओमफ्राय उनाव बिदिनो डान्सआव माखासे माने खालि मोसानाय स्टेपल' फोरोङा, दा बेवहाय माखासे एक्सप्रेसन बिदि इरिबो फोरोंनाय जायो। अब्ला माने आं बेवहायनो आंनि जि माबायदि एक्टिं खालामनांगौ, मा टाइमाव माबायदि खालामनांगौ बेखौ सोलोंना लादोंमोन होनजायो। आरो बिदिनो माने आं जेब्ला क्लास 8 फरायदोंमोन बेयाव माने खबर फैदों आरो बिदिनो एक्टिं खालामनायनि बिदिनो आर्टिस्ट नांगौ होननानै बे टंला रान डान्स एकाडेमि बेयाव खबर फैदों। ओमफ्राय बे टंलानिया बे खैराबारि रान डान्स एकाडेमियाव खबर हरनायाव माने सारा आंनि बिनानावखौ खबर होदोंमोन, नाथाय माने बे उन्दैद्राय जागोन होननानै आंखौ लाना थांबाय। ओमफ्राय उनाव आं थांनानै बेवहाय अडिशन लादों। दा अडिशनावबो बांद्राय स्टुडेन्ट गैयामोन आरो। दिन्थिफुंजाबाय आरो बेयावनो नोङो साबसिन माने चाइल्ड एक्ट्रेस हिसाबै सायख'जाबाय। दा बे फोसावखालि माबायदि मोन्दोंमोन गोसोआ? माने बेखौ बिदिनो आं जानुवारि 1 तारिखाव माने बे अजन्ता एल'रा औरंगाबाद इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव जोंनि बे सिफुं सावथुना सेलेक्ट जादों होननायखौ आं मोनथिदों। ओमफ्राय दा बिदिनो टटेल 400टा फिल्मनि गेजेराव 12टा फिल्मखौ सायख'नायाव जोंनि बे सिफुङाबो बाहागो गोलैनायाव माने आं जोबोर गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय बिदिनो 15 जानुवारिमोन, बे खालि माने मोनानि 10:30 बाजियाव माने सारा बे डाइरेक्टर सार रमना सारा बिथाङा माने खबर हरग्रोदों बे रुपसिं आंकोलनियाव। ओमफ्राय बिथाङाबो जोंहाखौ खबर हरबाय आरो बे टंलानि सानस्रि आब'आबो खबर हरबाय जे बेबादि फिल्म सेलेक्ट जानायाव नों बेस्ट चाइल्ड आर्टिस्टखौ मोननो हादों होननानै। ओमफ्राय माने आं जोबोर खुसि मोन्दों आरो सिमां ना मोगथां हमना मोनलायनो नागिराखैमोन। अब्लाबो माने मोगथाङावनो जामारदों होननानै आं गाव साननाबो लादोंमोन। ओमफ्राय माने खुसिखौनो लाग'नो हायाखैमोन आरो। दायो जिहेतु नोङो सासे साबसिन एक्ट्रेस हिसाबै सायख'जाबाय, गोसोआव गोजोननाय मोनबाय, थुलुंगा मोनबाय, नङा होमबा? आरो बेबायदि इयुनावबो बेबायदि सावगारिफोराव बेबायदि एक्टिं खालामनो गोसो दङ नामा? माने आं चान्स मोनबानो गोसो दंखायो। मानो होनब्ला आं एक्टिङा अनलि माने मा होनो आंनि लाइफनि मोनसे पार्टबो बुंजागोन। आंनि उन्दैनिफ्रायनो बे हबिखा एक्टिङा आंनि। मा दङ सिमांफोरा? माने सिमांखौथ' गोबां सुजुदों, ओमफ्राय मा जायो उनाव नायनोसै। बिदिनो गावनि एम जा दं बेखौबो मावनायजों लोगोसे आं बे आंनि हबिखौबो लोगोआव लांफानो सानो। डान्सनि बेलायाव मा होनना सानो? डान्सखौथ' आं आंनि लाइफखौनो होननानै बुंजाखागोन। मानो होनब्ला डान्सनि अनगा आंहा जेबो गैयामोन। माने स्कुलावबो आंखौ
बांद्राय डान्सनि माबायावसो बेलायावसो माने बांसिन सुबुंफोरा सिनायदों ओमफ्राय आरो बिदिनो डान्सनि थाखायसो आं दिनै बेबादि एक्टिं खालामनानै बे गोदै फिथाइखौ मोननो हादों आरो डान्सनि बेलायाव होनोब्ला गोबां होनजायो डान्स खालामना मोजां मोनो मा आङो माने ओरैनो बे बलिउड ओमफ्राय जोंनि ट्रेडिशनेल डान्स बेखौ मोसानानै जोबोर मोजां मोनो आरो जा फक डान्स बेखौबो माने जोबोर मोजां मोनो आरो मोसानो आरो बिदिनो जायखिजाया माने सानदोंमोन जे बेबायदि माने सासे गोरों रोंखा राखा डिरेक्टरजों बेबायदि फिल्म खालामनो मोनगोन माने आं बिदि सानफेराखैमोनबो आरो माने बिदि खालामनायावनो फार्स्ट टाइमावनो एसेबां मोजां फिथाइ माने एसेबां गोदै फिथाइखौ आं मोननो हागोन होननानै आं सानाखैमोन ओके बानायनाय जादोंमोन फिल्मखौ बिदि माने फिल्मखौथ' गिबियै बखालि मुंखौनो होनाय जादोंमोन ओमफ्राय उनाव माने खबर मोनदों जे बे बखालि मुंनि सिनेमा गोदोआव बानायखांनाय दं होननानै ओंखायनो माने बेखौ नाम सोलायनानै होबाय सिफुं मुंसिम सोलायबाय बेखौ ओके दिन्थिनाय फुंनाय जादों बिथिङाव मा रावजों माने ओरैनो बर' रावजोंनोखा फिल्मा होमबाबो माने केपसनाव इंलिसखौ होनाय जादों आरो ओके मोजां मोनो एक्टिं खालामनानै मोजां मोनो नाथाय गोबां माने स्कपखौ मोना दा बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन माने आं बेखौनो खावलायनो सानोदि मानसिनियाव साननाय हनाया जाफुङा नङा सानसे जाफुङो नाथाय बेखौ नाजानाया जों बयनावबो थानांगौ मानो होनब्ला नाजानायनि अनगा जोंहा खालामनो जेबो गैया आरो जाय मानसिया नाजायो हार्ड वार्क खालामो बेखौ माने इसोरा सानसे नङा सानसे नायहरखायो नों माब्लाबा सानदोंमोन ना जे सिफुं माने बे सावथुनाव जे एक्टिं खालामनानै बेबायदि बान्थाखौ मोनगोन होनना सानदोंमोन नामा आं बिदिथ' सानफेराखैमोन नाथाय उन्दैनिफ्रायनो आंहा बे सिमां दंखायोमोन जे आं माने बिदि बे आर्टिस्टखौ मोनथारनांगोन होननानै ओके बिदि माने मिजिं दंमोन नङा होमबा ना आदसा बेनिफ्राय दायो जिहेथु नोङो फरायगासिनो दङ दा फरायनायजों लोगोसे एक्टिंआव थाबाय डान्स खालामबाय थाबाय दा बे नोंनि देरसिन सिमाङा मा आंनि देरसिन सिमाङा जाहैबाय माने आंनि जोंनि जा बर' हारि दा बेखौ माने गोजौ थाखोसिम लांनाय खालि बर' हारिल' नङा जोंनि बे जोंनि हादोराव बा जोंनि बे दुनियायाव जिखिना सुबुं दं गोसो गुदुं माने मोजां सानथाय बा मोजां मावनानै मोजां मोनग्रा दा बिथांमोनखौबो माने आं गोबां गोजौ थाखोआव उथ्रिसारनायखौ आं मोनफुंनो हास्थायो ओंखायनो माने आं सोलोंथाइखौ लानानै उनाव गुबुनखौबो माने मोजां नोजोरजों नायगोन होननानै आं सानो मानसिफोरा बुङो जे कालचाराव गोबां थायोब्ला फरायनायफोरा फरायनो हाया जायो ना बे नंगौ नामा सैथो नामा माने बेयो बांद्राय एकदम 100% सैथो नङा मानो होनब्ला कालचार होननानै बुङोब्ला माने जोंनि गावनि ट्रेडिशनखौ होननानै बुंजायो आरो गावनि ट्रेडिशनखौ गाव लाखियाब्ला सोर लाखिनो आरो खालि बे स्कुल कलेजफ्राव थांनानै जा फर्मेल एजुकेशन मोननानै जा गिदिर सार्टिफिकेट मोनो साख्रि मोनो बेजोंल' माने जोंनि एजुकेशन लाइफआ पुरा जाया ओंखायनो आं सानो जे खालि बे फर्मेल एजुकेशनखौ लायालासिनो जोंनि बे समाजनि थासारि बा जोंनि मोजां गुन जा दं बेखौ लानानै मानसिया गिदिर गोलाव जानायासो माने आंनि थाखाय प्रपार एजुकेटेड होननानै आं सानगोन आरो बेबायदिनो कालचाराव ओंखारनाय माने गावनि हारिनि सोमोन्दै एसेब्लाबो सानथाय थानाय कालचाराव ओंखारब्ला एजुकेशनाव एसे माबा जायो होननाया माने बे नंखाय बाथ्रा होनजागोन गावनि सायाव सोनारो गावनि सायाव माने नाजानाय थायोब्ला जेबो जाफुङि नङा जाफुंखागोन आरो माने खस्थ'आ बांसिन जागोन आरो कालचारथिंबो ओंखारबाय लोगोसे गावनि एजुकेशन लाइफखौबो दानो थाखाय नाजानाय बेयाव डाबल खस्थ' फैगोन आरो खस्थ'नि फिथाइयाबो जोबोद मोजां जागोन बेफोराव जुदि नोंखौ खाबु होयोब्ला खालामगोन ने आंथ' खालामनो गोसोखा अनलि माने आंनो टाइमखौ होनो हानांगोन आरो मानो होनब्ला आंना दानो माने फरायनाया जोबथ'वाखै आं अनलि HS फार्स्ट इयारल'सो ओंखायनो माने आं फरायनायखौ फार्स्टआव माने सेकेन्ड इयारखौ फोजोबग्रोनो सानदों आरो गोनांथार होनना सानो ने माने NSD आव कर्स लानाय माने पुरा प्रफेशनेल होननानै हिसाबै माने सिनायजानाय
नाथाय माने जेब्ला गावनियावनो बे एनएसडि आव सोलोंथाइ लायालासिनो जेसेबां गुन दं बे गुनखौ जुदि सारा बुहुमानो मोनथिजोबोब्ला अब्ला माने बेयाव बे सार्टिफिकेटआबो खामानियाव बांद्राय फैया होननानै आं सानो आरो जोंनियाव नुबाय बर'नियाव गोबां लाइमोनफ्रा दिनै गाज्रि लामाजों आवगायगासिनो दं बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन नैबे समाव माने आं बिथांमोनखौ खावलायनो सानोदि बिथांमोना गावनि मोजां गाज्रिखौ बुजिना लानांगोन आरो बे गाज्रिखौ नागारनानै जाहाथे मोजां लामाजों थांनो नाजायो बेबादि माने गोबां गाज्रि मुवा बेसाद लायालासिनो जाहाथे मोजाङै सोद्रोम आखुजों बयखौबो अनसायनाय बा बयखौबो रेसपेक्ट खालामनाय मानाय बेफोरबायदि खामानि मावनानै माने बे जोंनि बर' हारिखौ मोजां हिसाबै सिनायथि होनाय लोगोसे बेखौ दावगानायाव बा आवगायलांहोनायाव जों लाइमोनफोरनिनो गोबां खामानि दं गोबां बिबान दं दा बे बिबानफोरखौ जाहाथे गारनानै गुबुन लामाजों लामा लायालासिनो बे बिबानखौ आजावना लायो आरो बे बिबानखौ मोजाङै फालिनानै मोजां लामाजों आवगायलांनानै जाहाथे जिउआव गावबो गिदिर मानसि जानो हायो लोगोसे गावनि जा इयुन जोलै बिसोरखौबो माने मोजां मानसि बा मोजां सुबुं सासे जानो थाखाय थुलुंगा होयो आं बेखौनो लाइमोनफोरनिसिम हास्थायनाय थाबाय